थारैनो जोबोद मोनसे जोंनि थाखाय जारिमिनारि सान होननानै आं बुंगोन जे बड'लेण्ड महोत्सबआ जाबाय जोंनि गिबिसिन दिल्लीयाव बेबायदि खुंनाय मोनसे हाबाफारि आरो दिल्लीयाव खुंनाय बर' साहित्य सभानि बे गायसननाय सान बे जाबाय नैथि खेब दा जोङो बेवहाय फैनानै जेरैबायदि मोनबाय जेरैबायदि नुबाय जों जे बर' रायजो राजाफ्रा माने बेसेबांबा गोजान 2000 किल'मिटारनि बारा फैनानै दिल्लीयाव माने हारिनि थाखाय मोनसे खामानि मावनो फैदों। बै समाव जोङो सोमावसारनो फैयोमोन नाथाय दिनै जोङो भारतनि बे राजथावनियाव गोदान दिल्लीयाव जोंनि हारिनि मोनसे सिनायथि जोंदि मा मावदों जों बेखौ दिनै दिन्थिनो थाखाय बेवहाय फैदों। मोनसे समाव बर'फ्रा सोमावसारदोंमोन, मोनसे समाव बर'फोरनि आखायाव हाथियार दंमोन। दिनै बर'फ्रा सोमावसारब्लाबो दिनै जोंनि आखायाव हाथियारबो गैला। दिनै बर'फ्रा हादरनि मोनसे बाहागो जानो लुबैनानै दिल्लीयाव फैदों आरो जों दिनै अननाय मोनदों। नोंथांमोननि गेजेराव आं दिनै माने फोरमायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों जे मैयानि जोंनि जेनोखि हाबाफारि भारतनि गाहाय मन्थ्रि बिथाङा फैबाय, बिथाङा जा रोखोमनि बिथाङा बिबुंथि लाखिबाय जोंनि गोसो गोरबोखौ माने खामग्लि होदों। ओरैबायदि मोजां बिबुंथि बिथाङा होदों। नंगौ बिथांनि गोथार आखाइजोंनो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथा जादों। माखासे दफाया दिनैसिमबो मावफुंजायाखै आरो निश्चय जों मिजिंथिनो हायो मैयानि उननिफ्राय बिथाङा बे मावफुंजायै दफाखौबो मावफुंनानै होगोन जोंहा बे मोनसे फोथायनाय दं। बर' साहित्य सभा हिसाबै ओरैनोथ' मोनसे हारिनि मावनो गोनाङा जोबनानै थाङा, गोबां मावनो गोनां थायो। दिनै नोंथांमोना मिथिगौ जे जोंनि हारिनि जि बिजों बे बिजोङा माने सरकारनि जेरैबायदि अननाय मोननांगौ गाहायै आसाम सरकारनि बेबायदि जों मालाबा मोना। जोंखौ बिथांमोना बिमा बाथुल मेगनजों नायो, बे जोंनि थाखाय दुखु गोनां खोथा। बे जाबाय सरकारनि बाहागो बिथिङाव बिथांमोना जोंखौ खालामनाय। दा जोंनि बिथिंनिफ्राय जोंहा मावनो गोनाङा गोबां थाहैबाय। नोंथांमोना मिथिगौ जे जोंहा बर' बिजोंनि फरायसा बा बर'फोरनि थाखाय जोंहा दासिमबो आबुं मोनसे सोदोब बिहुं गैया। बिनि थाखाय जों खामानि मावबाय थादों। जोङो एनसाइक्ल'पेडिया जेनोखि बिजाबफोर दङ बेखौ जोङो दिहुननो थाखाय नाजाबाय थादों आरो बेजों लोगोसे जोंहा बर'नि गेजेराव जेनोखि सोदोब बिहुं बे बानान आरो सोदोब खान्थि दासिमबो जोंहा थिग गैया, इउनिफर्मिटि दाबो गैया। बिनि सायावबो जों खामानि मावबाय थादों। जोंनि फरायसाफ्रा जाहाथे जेबो जेंनायाव गोलैया जों बेनि थाखाय खामानि मावबाय थादों। जोंनि फरायसाफ्रा जाहाथे जेंनायाव गोलैनाङा, जोंनि फरायसाफोरनि गेजेराव जाहाथे जोंहा ओरैबायदि साननाय फैनाङा जे आं बर' बिजों फरायनानै आं गोरोन्थि खालामबाय नामा, जाहाथे बे साननाया फैया। बेनि थाखाय जों खामानि मावबाय थादों बर' थुनलाइ आफादा। बिथाङा स्पेस गोजोन फैबाय होननानै बाथ्राखौ बिथाङा मख'दों आरो लोगोसेनो बिथाङा गावनि गोसोखौ देरहासारनो हादों बर'फोरानो। दा बे समाव बर' हिसाबाव दा बिथांनिफ्राय माबायदि एक्सपेक्ट खालामनो हायो? बे खोथाया सैथो, गोजोन फैनाया। बर'फ्रा मोनथाम माने गोरोबथा खालामबाय, बिएसि गोरोबथा, बिटिसि गोरोबथा आरो बिटिआर गोरोबथा। बिटिसि गोरोबथायाव 50% गोजोना फैदों, बिटिआर गोरोबथायाव 100% गोजोना फैदों। आरो लोगोसे बिथाङा दि बुंबाय जे बिथां माने बर'फ्रा जि देखायबाय बिथांनि गोसोखौ माने जों माने मोननो हाबाय। थारमाने बिथांनि गोसोआव बर'फ्रा जायगा लाबाय। जों गोबां माने मिजिंथिनो हायो। बिथाङा हादरनि सासे गाहाय मन्थ्रि, बिश्व नेता जों जायखौ बुंदों, बिथाङा हादरनि गाहाय मन्थ्रि। बेखायनो जों बुंनो हायो जे बिथाङा जोंनो गोबां होगोन, बेखिनिखौ जों मिजिंथिनो हायो। गोरोबथानि माबाफोर बेवहाय सावरायनाय आरो लोगोसेनो माबाफोर मिजिंथिनो हायो नामा दफा मावफुंनाय? जोङो बर' थुनलाइ आफाद हिसाबै जिहेथु जोङो सुक्ति खालामनायाव जों गैया, बे बेलायाव जानो हागौ जायफ्रा सुक्तिखारि बिथांमोना बांसिन मिथिगोन। अब्लाबो जोङो मिजिंथिनो हायो जे सरकारा हानायमानि थाबैनो जोंनि जेनोखि गोरोबथानि माखासे क्लजफोर दङ, दफाफोर दङ, बेखौ मावफुङो। मानोना क्लजखौ जुदि मावनानै होआबा गोरोबथानि फारसे जि बिसास जेनोखि आस्था बे थाया। दा दिनै जों नुनो मोनदों जे माखासे जोंनि बै समनि एनडिएफबिनि बिग्रायारिफ्रा दैदेनगिरिफ्रा दाबो जेलाव दङ। जोंखौ बियो मालाबा साननो गोनां खालामो जे मानो बिदि जाबाय थादों। बेखायनो फोथायनाय दङ जे मैयानि जोंहा मदिया जेरैबायदि फैबाय बिथांनि उननिफ्राय जाहाथे बियो मोनसे मोजां फिथाइखौ जों मोननो हागोन।